खुलुमबाय बेवहाय नुजानाय मिडिया पार्सन नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि रायजो राजा मानगोनां नायगिरि नोंथांमोन दा जोङो बेवहाय बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिफ्राय मोनसे जाथायनि सायाव फोसावनो थाखाय बा बुंथिनो थाखाय जों बेवहाय गसंदों। बेनो जाहैबाय जोंहा दाखालिसो बावैसो JTEC 21 नाम्बार्स माने डिफारेन्स आइटेम बर' ट्रेडिशनेल कालचार बिनि सायावहाय जे JTEC मोनबाय बिनिनो मोनसे बाहागो आर'नाइ। बे आर'नाइया जोंनि थाखाय आंगो। बे आर'नाइयाव मोनसे बिबार बा मोनसे पार्टिनि सिम्बलखौ होदेरनानै आरो बबेबा मोनसे पार्टिनि दैदेनगिरिनो गानहोनाय बे जाथाया जोंनि मेगनाव गोलैदों आरो ससियेल मिडियायाव सावरायजादों। दा बेखौ नुनानै जोङो बर' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनि जानानै जोङो दिनैहाय दुखु मोननाय फोरमायदों। जे जाथाया जाथावामोन आरो जे जाथाया जानाङामोन बेनो जादों। जानो हागौ सानस्लाबैयाव बा मिथिस्लाबैयाव बिनि भेलुखौ मिथिस्लाबैयाव बुंदों बा खामानिखौ मावफ्लांदों जानो हागौ बा गोसो जानानैबो मावदों जानो हागौ। खिन्थु बे जि गोरोन्थि जाबाय बे गोरोन्थिनि थाखाय जोङो कन्डेम खालामो आरो बेखौ सोंखारियो गाज्रि भाषाजों। खिन्थु मोनसे खोथा बेनो जोंनि 21 नाम्बार्स अफ GI रेजिस्ट्रेसन जानाया बे गिबि खेब आरो फार्स्ट फेज। बे फार्स्ट फेज हिसाबै बिनि माखासे प्रिभेन्सन आरो आपग्रेडेसन बिनि मावनो लानाय सेकेन्ड फेजनि बहुद खामानि दंबावो। दा दिनैहाय अथराइज इउजार्सफोरखौ गियार आप खालामनांगौ बिनि खामानिफोर दङ। दा बेवहाय दायथ' लानांगौआ नों आंनिल' नङा, जोंनि सारा बुहुमनि बर'फ्रा बेवहाय बयबो सांग्रां जानांगौ। आरो बे जाबाय बिनि भेलुआनो बेनो। बे JTEC रेजिस्टार खालामनायनि ओंथियानो बेनो बयबो मिथिगौ जे जों बेखौ दोरोङारि जोंनि आबै आबौनिफ्राय फैबोनाय जेखौ जोंनि आइडेन्टिटि जोंनि बड' कालचार बिनि सायावहाय जोंहा सिनायथि दं। बे सिनायथिखौ जोंनि होननानै जों साननानै लानो हाबाय। बेखौ जों बयबो मिथिगौ। बिनि थाखाय जों बिराद गौरब। दा बे गौरब जानो हानाय जिनिसनि सायावनो सोरबा जुदि आनटुवार्सलि बा आनअथराइज बेबायदि सोरबा व्यक्तिया इन्टेनसनेलि अर आनइन्टेनसनेलि कनसियासलि अर आनकनसियासलि जुदि बेबायदि मावफ्लाङोबा जों बेहाय थावरायनानै थानो हाया। गथिखे बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिफ्राय जोङो बेखौ गोख्रोङै सोंखारियो। दा बेनोल' बाथ्राया फर दा फार्स्ट टाइम जों बेखौ लिगेल एक्सन लानायखौ दोनथ'गोन। खिन्थु जों बुंगोन बियो जाय व्यक्तिया मावदों बा जाय व्यक्तिया बे भुलखौ मावदों बिनि थाखाय गोख्रैनो माने राजहुआ भाबै खेमा बिनांगोन। आरो बे खेमा बिनायाव जुदि गैयाब्ला जों बेखौ लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन। खारन जोंहा बे 21 नाम्बार्सनि जे JTEC जादों बेखौ लानानै आपग्रेडेसननि थाखाय जों जिखुनु जाया आनटुवार सोरबा इन्टेनसनेलि आरो आनइन्टेनसनेलि सोरबा आघात होनो नाजायोबा बेखौ मावनो थाखाय लिगेल एक्सन लानो थाखाय जोंहा पार्मानेन्ट 10 इयार्सनि थाखाय उकिल दंखायो। गथिखे जोङो साफ्रोमबो सांग्रां बर' फिसाफ्रा सोरबा जोंनि बे बर' हारिनि बेफोर आयदाफोराव बा JTEC रेजिस्ट्रेसन मोननाय बे आयदाफ्राव जोंनि जे बियो अरायथा गोजोर जानानै थानांगौ। बेयाव जुदि बबेबा व्यक्ति बा बबेबा अनुष्ठाना जुदि बिकृत खालामो बा गाज्रि मोनसे मैला फोनाङो बिनि थाखाय लिगेल एक्सन लानो खाबु मोननायनि थाखाय जोंनो नैबे बड' कालचार एन्ड प्रिजार्भेसन बर्डनि माबायाव एड्रेसावहाय जोंनो फोरमायहरबानो जागोन। बेखौ जोङो एक्सन लानो हागोन। गथिखे दिनैहाय बे जोङो बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिल' दायथ' नङा, मेम्बारफोरनिल' दायथ'। सुबुं बा सोद्रोमा सांग्रां बिथांमोनानो बयबो दायथ' लानांगौ आरो बेवहाय बयहाबो नैतिक दायथ' दं। गथिखे जों बयबो सांग्रां जानांगौ। दा बेखौ जों बुंबाय। जुदि अथिमात्र जुदि मानियाब्ला जों लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन, केस होनोबो बाध्य जागोन। गथिखे बेखौ बुंबाय। दा गिबि खेबनि थाखाय भुला जाबाय जेला जोङो खेमा बिनोखौ बुंबाय। जुदि खेमा बिनायाव जुदि मानियाब्ला जों आल्टिमेटलि जोङो केसखौ होनांगोन बा लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन। जाय हक गोबांथार बाथ्राखौ बुंनो लायाखै। जोंहा बे मा होनो गासै थाङोब्ला जोंनि मिथिनायावहाय
गासै 600टा JTEC रेजिस्टार जाबाय। बेनि गेजेराव 29,000आल' माबा जानानै दं, मा होनो अथराइज इउजार जानानै दं। दा जोंहाबो बर' हारिनि थाखाय बे 21नि थाखाय जोङो अथराइज इउजार जानो हागोन बा जाबाय, आरो बिनि बांसिन खालामबावनायनि मिजिं दं, थांखि दङ। गतिके मोजाङै मोजां थायोबा, नोंथांमोननि हेफाजाब मदद मोनोबा जोंहा जेसेबां ट्रेडिसनेल गोनां आइटेमफोर दं बिनि सायाव लालांबाय थानो हागोन, बेखौ जोङो गभर्नमेन्टखौ मिजिंथियो। दा इयुनाव जों बेफोरखौ मावनो हागोनाय जागोन। आरो गतिके बे मावनाया गभर्नमेन्टनि बा जोंनि बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनि थाखायल' नङा, साफ्रोमबोहाबो बयहाबो दायित्व दङ। दा गतिके बेखौ बुंबाय, आरो जों गोबां बाथ्रा बुङा, जे इयुनाव जाहाथे बेबायदि भुलखौ आरो दुनाय मावा, बेखौ वार्निं होनाय जाबाय। जुदि मावोब्ला जों लिगेल एक्सनखौ लानो गोनां जागोन। दा जे लिगेल एक्सन हिसाबै जुदि जों लानो गोनां जायोबा, सासे मानसिया 6 मासनिफ्राय 3 बोसोरसिम जेलबो जानांनो हागौ, बा अनुष्ठाननि जायफोर माने बिथांमोनहा बेबायदि क्राइम मावोबा। आरो बिनि माने पेनाल्टिया जानो हागौ 1 लाखनिफ्राय 3 लाखसिम, आरो बिनिबो बारा जानो हागौ। गतिके बेखौ मानिनानै, बेखौ नोजोर होनानै जोङो साफ्रोमबो बेबायदि गोसो जानानै बा मिथिया हसिया बेबायदि भुल मावनायनि थाखाय जोङो साजा होनो थाखाय जों सांग्रां जानांगोन। जों सांग्रां जायाबा सोरनि सायाव जों लामा नायनो। गतिके बेखिनिखौ बुंबाय। आरो गुबुन आफादफ्रा बा जातीय संगठनफ्राबो सोंखारिनो हागोन, खारन बेफोर जोंनिल' सम्पति नङा, बा जोंनि बे बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिल' बियो थांखि नङा, गभर्नमेन्टनिल' नङा, बा सोरनिबाल' नङा। गतिके बयबो बर' माहारियानो बेवहाय साफ्रोमबो सोद्रोमा दायित्व दं। दा बेखिनिखौ बुंबाय। आरो जों बेवहाय दङ जोंहा कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिनो सोद्रोमा, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसर, बिथाङाबो जोंनि बर' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिनो मेम्बार, आरो गोबां दंबावोमोन। आरो जोंहा दिनै इन्दिरा बर' बिथाङा दङ। गतिके जों जयैनो बेखिनिखौ बुंनानै जाहाथे इयुनाव बेबायदि गोरोन्थि मावा रावबो, आरो गोरोन्थि मावनायनि थाखाय जों बयबो हेंथा होयो आरो गसंथायो, बेनि थाखाय जोङो खावलायनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय होननानै खुलुमबाय।